फैसा आरोना गाइसमोन मोजां नायना ला दे जों माबायदि गेलेयो अननानै जोंनि गेमखौ मोजां मोनोबा शेयार खालामना होदो साबस्क्राइब खालामना होदो एसे अनलायनांगौ बर'जों बर' आया आकाश सारि एक्सन होनदा खोन्थार दै ओमफ्राय आं खनसे न'आव ना दे नों पास जाबाय आंना ओंखारबाय आरो पास खारबाय पास नै गाखोबायबो खारखायो लोगोफोर गोसोखांथि मोनोलै नै आबै ओंखारबाय दंबावो आइ सिनि गाखोबावबाय Biarlah logofoto kapan mendang. Soy. 1, 2, 3, 4, 5, soy. 77 pas. Mana kakak dengar? 1, 2, 3, 4. Why don't you know? 77. 是。我玩点呢，亲，对亲，俺干什么呀？妈妈。Soy. 1, 2, 3, 4, 5 soy. Ano rin? Oh, hindi ako sponsor. Sorry. Ibarat ikut cuma dong guys men kasih derhaya egg nago egg nago Legevar fasom henry gisi bukanai Legevar finally Andira bay bisa ko menbay to jini ini video ko udah gormos nago तो जिन्हें video को बनाना पसंद है, just bye bye, तारू नमालू ज़ार